खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायबाय बेजों लोगोसे आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाबाय EVS नैबेयाव लेसन 3 जागोन EVS TET नि लेसन 3 आं बेखौ लानानै फैदों आरो बेखौ आं अपसनेल होनानै फैदों MCQ थामहिनबा माल्टिपल चॉइस अपशन बेबायदि आं लानानै फैदों बियो आसा खालामदों नोंथांमोननि नैबे आसाम टेटआव एसेब्लाबो हेफाजाब होगोन आरो आङो बेखौ ओरैबायदि लानानै फैदों जे जिनिसा थख' फैथाव आं बेखौ लानानै फैदों फैयाब्लाबो नोंथांमोना बेखौ अट'मेटिकलि बुजिखागोन आरो बेबायदि फैनायखौहाय हमनो हाखागोन दा आं आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन अब्ला भिडिअखौ जागायनोसै एसे से नम्बराव दं इंराजि इनभाइरनमेन्ट सोदोबा नङा होमबा जों बे इनभाइरनमेन्ट जों EVS होनबाय EVS नि ओंथियानो जाबाय इनभाइरनमेन्टेल साइन्स बिनि दा इनभाइरनमेन्ट सोदोबनि ओंथिया होनदों सरि इनभाइरनमेन्टआ बबे रावनिफ्राय फैनाय होनदों बेनि अरिजिन वार्डआ अब्ला जों बेखौ मिथिगौ बेयो जाबाय माने फरासि रावनिफ्राय जोङो फरासि रावनिफ्राय जोङो जायखौ फरासिखौ जों फारसिबो होनना बुङो फरासि रावनिफ्राय बियो इनभाइरनमेन्ट सोदोबा फैदों गोसोआव लाब्लानो जाबाय दै दा बे फार्स्ट पइन्ट गोसोआव लाब्लानो जाबाय नोंथांनाव फैनोबो हागौ इंराजि इनभाइरनमेन्ट सोदोबा बबे रावनिफ्राय फैनाय फरासि रावनिफ्राय जायनि ओंथिया जाबाय माने मिथिंगाखौ लानानै सोरगिदिं बुहुमाव जा जिनिस नुनाय माने बाय'टिक एबाय'टिक माने जिउआरि थादेरसा आरो जिउआरि थादेरसा नङै बे गासिबोखौ लाजोबनानै बे इनभाइरनमेन्टआ जादों गोसोआव लाब्लानो जाबाय बेखौ बाय'टिक आरो एबाय'टिकआव जेब्ला लागोन अब्ला मोनगोन बेनि उनाव जोंहा दङ नेक्स्टआवहाय 2 नम्बराव आबहावानि थादेरसाया माने इनभाइरनमेन्टनि थादेरसाया होनदों दा नैबेथ' इनभाइरनमेन्ट दं होमबा आं दासो होनलांदों आङो इनभाइरनमेन्ट थादेरसाया गासै बाव 2 दं 3 दं 4 दं 5 दं जों जेबो गोनो गोथो जानाङा बाव इनभाइरनमेन्टनि थादेरसाया गासै 2 जिबारि आरो जिबारि नङै जायखौ जोङो बाय'टिक एन्ड एबाय'टिक बाय'टिक नो इंलिसावहाय आरो एबाय'टिक बे 2 गोसोआव लाबानो जाबाय आबहावानि थादेरसाया 2 बेनो जाबाय बाय'टिक आरो एबाय'टिक नैबे बिसोरै आरो जोङो बर' होनोब्ला जिउआरि थादेरसा आरो जिउआरि थादेरसा नङै थामहिनबा जोङो ओरैबायदि मोननो हागोन जों बुंनो थाङोब्ला मा होनदों जिउ गोनां आरो जिउ गैयै होनबाबो गोरोन्थि जानाय नङा बायदि मोनो आङो माने नैबे एबाय'टिक माने जिउ गैयै जों बुंनो हायो ओरै हाजो हाला दैमा दैसा नङा होमबा बेफोर गासिबो जिउ गैयै बायदि नङा होमबा ओंखायनो बेखौहाय बारहावा बेफोर गासिबो जिउ गैयैयाव गोलैजोबो एबाय'टिकआव ओंखायनो बेखौहाय जोङो आबहावानि थादेरसाखौ जों 2 बाहागो हायो आरो बाय'टिकआव जोङो होनो हाबाय जों बिफां लाइफां मानसि दुमसि जिब जुनार बेखौ गासिबो होजोबनो हाबाय जोङो बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्परटेन्ट बे जिनिसा दाना 3 नम्बर लाना फैदों आङो बिफां लाइफां हाखर हाला हाजोमानि सोमोन्दोआनो दाना बिफां लाइफां गोसोआव लादों हाखर हाला हाजोमानि सोमोन्दोआनो समाजारि आबहावा मिथिंगायारि आबहावा गोसोआरि आबहावा मोनसेबो नङा बबे आबहावा बा बबे थादेरसायाव दं बेखौ मिथिनांगोन बबे बाय'टिक आरो एबाय'टिकआवथ' दंखायो बे जिनिसा अब्ला जों बे बबे जिनिसाव दङ नङा होमबा जोङो समाजारि आबहावा होनोब्ला जोङो मानसि दुमसि जों बे फैजोबो गासिबो बेवहाय जेनेबा नोंजों आंजों समाज जालायनाय बा जोङो अबेबा मोनसे मन्दिर मस्जिद बा गिर्जाफ्राव खुलुमनाय बा जोङो बबेबा फुजा मेला फोरबो बेफोराव जों ज' ओंखारलायनाय बेफोर गासिबो समाजारि आबहावायाव गोलैबाय आरो मिथिंगायारि आबहावा होनोब्ला बेफोर जाबाय जेनेबा बेफोर जाबाय बिफां लाइफां हाजो हाला हाजोमा दैखर बे माने गासिबो बे मिथिंगायारि आबहावा गोलैयो अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नैबे मिथिंगायारि आरो गोसोआरि आबहावा होनोब्ला जोङो माने गोसोजों मोनदांनानै जेनेबा जों माबा मोनसे खामानि मावनाय जोङो ज' थाज्लायनानै माने जों गोरोबलायनो हानायानो गोसोआरि आबहावायाव जों खोख्लैनो हायो बेखौ आरो दानिया 4 नम्बराव दं समाजारि आबहावानि बिदिन्थिया होनदों माने समाजारि आबहावानि आं दहायनो बुंदों मोनसे समाजाव थानानै बयबो माने गोरोबलायनो हानाय बाव होनदों लुबैयिनि मान थाखो गिबि अपसनाव नैथियावहाय जिबारि आरो जिबारि नङै गुबुन फसंथानफोर दैमा दैसा आं दा नैबेखौ क्लियार खालामना होनि दा समाजारि आबहावा होनोब्ला आं दहायनो होनलांदों माने ज' खौसे थालायनानै खामानि मावनाय नङा होमबा बाव लुबैयिनि मान थाखो माने लुबैयिनि मान थाखोआ जाबाय नैबे गोसोआरि आबहावायाव गोग्लैयो दै गोसो लाब्लानो जाबाय आरो जिबारि नङैया जाबाय आं दासो होनदों बे आबहावानि थादेरसा बियो बाय'टिक आरो एबाय'टिकनि बियो आरो गुबुन फसंथाना जाबाय माने नैबे समाजारि आबहावा बेवहाय जोङो मोनसे फसंथानाव जों ज' थांलायनो हायो बा गुबुन फसंथानाव जेनेबा हिन्दुबा हिन्दु ख्रिस्टानबा ख्रिस्टान मुस्लिमबा मुस्लिम सिखबा सिख जों ज' थांलायनानै खामानि मावो आरो दा बेनो गुबुन फसंथानफोर बे आरो जों बेंकनि बिथिंखौ लादो नोङो बा बबेबा मोनसे ससाइटिनि बिथिंखौ लादो जोङो बेफोर मोनफा गासिबो फसंथान अब्ला जोङो बेफोर समाजारि आबहावायाव गोग्लैयो
आरो जिबारि नैबे लुबैनाय लुबैयै मानथाखो जोङो दारि होनदों समाजारि आबहावा मिथिंगायारि आबहावा गोसोआरि आबहावा बिसोर गासिबो नैबे आबहावानि थादेरसा गोजाखा गोसोआव लाब्लानो जाबाय जोङो नैबे आबहावानि थादेरसाया दाना आबहावानि थादेरसाया होनदों दानो होनदों दहाय जिबारि आरो जिबारि नङै बिफां लाइफां दैमा दैसा समाजारि आबहावानि समाजारि हान्जा गोजौनि मोनसेबो नङा अब्ला बेनि गुबै मोनसे फिननाया मा जागोन आबहावानि थादेरसाया मा होनदों आं दहाय होनदों आबहावानि थादेरसाया बेवहाय बाय'टिक आरो एबाय'टिक नंखाया होमबा दानाया मा होनदों बावनो नायदो नों आबहावानि थादेरसाया बेलाय बावनो होनबाय आङो जिबारि आरो जिबारि नङै बाय'टिक आरो एबाय'टिक बेनो बाव बिफां लाइफां दैमा दैसाया जाया बेयो मिथिंगायारि आबहावा आरो समाजारि हान्जा होनोब्ला बियो नैबे समाजारि आबहावायाव गोग्लैबाय अब्ला जों जेबो गोनो गोथो जाना आबहावानि थादेरसाया जिबारि आरो जिबारि नङै थामहिनबा बाय'टिक आरो एबाय'टिक बे मोननै गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया नेक्स्टआव बारनोसै मा दं नायनि दानिया 2 नाम्बार दं जिबारि गाहाय थादेरसायानो मा दंनो बिफां जिब जुनार आरो जिउसाफोर दैमा दैसा हाजो हाजोमा बिफांफोर गावारि नखर खाथि खाला देरनाय लावनाय अब्ला बिराद इम्पर्टेन्ट बे जिबारि थादेरसा माने बाय'टिक नङा होमबा बाय'टिक जिबारि थादेरसा बे बाय'टिकआवहाय जोङो बिफां लाइफांबो थागोन जिब जुनारबो थागोन आरो जिउसाफोरबो थागोन आरो मानसि दुमसि जायखिजाया माने जिउ गोनां मुवाया थागोन बेवहाय जिबारि थादेरसायाव बेयाव दैमा दैसाया जाबाय माने बेयाव थाया बे मिथिंगायारि आबहावासो हाजोमाया बे मिथिंगायारि आबहावानि बिदिन्थि नाथाय बिफांफोरा नैबे मा होनो जिबारिनि थादेरसामोन आरो गावारि नखर खाथि खाला बेथ' जों मिथिखागौ जों दहायनो समाजारि आबहावा होनना बुङो आरो देरलाय लावनायाबो बेबो समाजारि आबहावानि बिदिन्थि अब्ला जोंहा जेबो गोनो गोथो गैया जे नैबे जिबारिनि गाहाय थादेरसाया जाबाय बिफां लाइफां जिब जुनार आरो जिउसाफोर अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन गिबि क बिफां लाइफां जिब जुनार आरो जिउसाफोर बेनि उनाव जोङो 7 नम्बराव फैगोन गुदि दिहुनग्रा माने जाय गावनो आदार बानायो मिथिंगायाव उदाङै मोनो महर सोलायो खानि मुवानि बेसेन खानि जानायाव बे खनि जागौमोन दानिया गुदि दिहुनग्रा होननाय जायो जोङो नोंसा मोना मोनथिनो हागोन फुड चेइन नङा होमबा फुड चेइन जायखौ जोङो बर'आव होनो आदार जिन्ज्रि नङा होमबा आदार जिन्ज्रि बे जिन्ज्रिखौ जोङो मोजां नायनांगोन जोङो हमना लाबाय नैबे गांसोखौ माया जायो गुमाखौ मा जायो एम्बु नङा होमबा सरि भुल जाबाय एम्बुखौ माया जायो जिबौ नङा होमबा आरो जिबौखौ माया जायो इगल EAG नैबे ए दंमोन ओमफ्राय GLE नैबे दाना इगल दाना नायदो गांसो गुमा एम्बु जिबौ इगल नङा होमबा नैबे गांसोखौ माया जायो गुमाया जायो गुमाखौ माया जायो एम्बुआ जायो एम्बुखौ माया जायो जिबौआ जायो जिबौखौ इगला जायो थिग बेबायदिनो गुदि दिहुनग्रा होनोब्ला नैबे जाय गावनो गावनि आदारखौ बानायना लायो गांसोआ गावनि आदारखौ गाव बानायना लायो बेनि उनावसो नैबे जोङो गुमाया गांसोखौ जायो अब्ला जों बेखौ मा होनगोन गुदि बाहायग्रा होनगोन जोङो बेखौ थामहिनबा गुमाया गांसोखौ डाइरेक्ट जादों बियो बे गुदि बाहायग्रा नाथाय गांसो गावनि आदारखौ गावनो बानायना लायो बियो साननै सोराङाव क्ल'र'फिलनि हेफाजाबै बियो गावनि आदारखौ गावनो बानायनानै लायो अब्ला बियो मा जागोन गुदि दिहुनग्रा थामहिनबा गावनि आदारखौ गावनो बानायनानै लाग्रा गुदि दिहुनग्रा नङा बे दिहुनग्रा जागोन बेनि उनाव बे सेथि दिहुनग्रा नैथि दिहुनग्रा थामथि दिहुनग्रा बेबायदि जालांसै आरो मा बे गोसोआव लाब्लानो जाबाय आरो जुदि नोंसिनावहाय मोनसे कुइसन होबाय मैया मा थाखोनि दिहुनग्रा अब्ला बे जाबाय माने गुदि दिहुनग्रा बे नैबेयाव गोलैगोन बे गुमायावहाय मैया थामहिनबा मैया गांसोखौ जायो गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया नायदो 8 नम्बराव लानानै फैदों आङो नोंथांमोननि सिगाङावहाय आबहावानि जिबारि थादेरसानो अब्ला जों मिथिनांगोन आबहावानि जिबारि थादेरसाया मा होनदों मोननैनो मोनथाम मोनब्रै मोनबा अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन मोननै जागोन दै आबहावानि जिबारि थादेरसाया गासै मोननै आरो 9 नाम्बाराव दं आबहावानि दाथायारि थादेरसाया गासै मोनबे जायो गासै मोनबा जायो दै आबहावानि दाथायारि थादेरसाया गासै मोनबा बेयाव गोसोआव लाब्लानो जाबाय नैबे मोनबा दं अपसनाव मोननै मोनथाम मोनब्रै जेबो गोनो गोथो जाया मोनबा आरो बे मोनबाया मा जागोन हा मण्डल दै मण्डल दै मण्डल बार मण्डल बारल' लिरबाय आं जिब मण्डल
आरो मोनसेया बारहावा बे गासै मोनबा दै आबहावानि दाथायारि थादेरसाया गासै मोनबा बे जाबाय हा मण्डल दै मण्डल बार मण्डल जिब मण्डल आरो बारहावा दा हा मण्डल होनबा हायाव जों गासिबो जा मुवाखौ मोनो बेनो हा मण्डल आरो दै मण्डला दैयाव जा मोनो बेनो दै मण्डल आरो बार मण्डल होनबा बारनि गेजेराव जा मोनो बेखौनो बार मण्डल आरो जिब मण्डला जिबा गासै थाखोनि जिब मोननायानो जिब मण्डल आरो बारहावायालाय मा जालायखो नङा होमबा बारहावाया जाबाय माने जेरै दैज्लां बोथोर मेसें बोथोर गोजां बोथोर गोलोम बोथोर बेबायदि बोथोर सोलाय सोल' थानायखौनो जोङो बारहावा होननानै बुंनाय जायो अब्ला जोङो बेनि गुबै फिननाया जागोन मोनबा गोसोआव लाबानो जाबाय दाना नेक्स्टआव बारनोसै मा मोनो नायनोसै नङा होमबा दानिया नै एबाय'टिकनि 10 नम्बराव दं नङा होमबा मा दं नायनोसै जिबारि नङि थादेरसाया नै मा होनदों महरारि आरो रासायनिक थादेरसाफोर साननि सोरां नङा होमबा बिफां लाइफां गासैबो रोखोमनि जिउ नाङो दा जोंहा जेबो गोनो गोथो गैया साननि सोराङा माने जोङो साननि सोराङा बेखौहाय जोङो जिबारि थादेरसा नङियाव गोग्लैयोब्लाबो बे जाथावा मानो होनबा जोंहा बेवहाय मोनसे अपसनानो दंखायो रोखा नङा होमबा बा बिफां लाइफांखौथ' जोङो जिबारि थादेरसा होनना मिथिखायो गासै रोखोमनि जिउ नाङाबो जिबारि थादेरसा दाना जिबारि नङिसो एबाय'टिक अब्ला महरारि आरो रासायनारि थादेरसाफोर महरारि आरो रासायनारि थादेरसाफोर होनोब्ला जोङो गासिबो मिथेन इथेन गासिबो रासायनारि मुवाफोरखौ जों मिथिनो मोनबाय आरो मा जेरै जोङो अक्सिजेन नाइट्रजेन कार्बन बेफोर गासिबो ओंखारजोब्बाय जायनि थाखाय बे महरारि रासायनिक थादेरसाफोर अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नैबे दै गोसोआव ला नैबे नङा दानिया 11 नम्बर लानानै फैदों आङो मा दं नायनोसै हा मण्डल दै मण्डल बार मण्डलानो आं दहायसो लानानै फैदों हा मण्डल दै मण्डल आरो बार मण्डला बे 9 नम्बराव लानानै फैदोंमोन नङा होमबा आङो समाजारि आबहावा गोसोआरि आबहावा आबहावायारि थादेरसा दाथायारि थादेरसा आरो जिबारि थादेरसा अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नोंथांमोन गोसोआव लाब्लानो जाबाय बेनि गुबै फिननाया जाबाय नैबे आबहावानि थादेरसा दाथायारि थादेरसा मा दंमोन हा मण्डल दै मण्डल बार मण्डल बेनि उनाव मा दंमोनलाय नैबाव दं जिब मण्डल बारहावा बेफोरमोन अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन नोंथांमोन गोसोआव लाबानो जाबाय बारहावानि दाथायारि थादेरसा बेनि उनाव दङ नेक्स्टआवहाय 12 नम्बराव नायनोसै बुहुम बिखुङाव थानाय जिबारि आरो जिबारि नङै गासै मुवाया होनदों बुहुमाव बिखुङाव थानाय होनदों बुहुम बिखुङाव थानाय माने आर्थ सारफेसाव थानाय बुहुमनि हा बाहागोआव सारफेसाव होनदों अब्ला मा होनदों जिबारि आरो जिबारि नङै थादेरसानि गासै मुवायानो मा होनदों हा मण्डल दै मण्डल बार मण्डल जिब मण्डल अब्ला जों मिथिनांगोन जे बेयाव हा मण्डल जागोन हा मण्डलावहाय नोङो माखासे समाव दैबो मोननो हायो जोङो बेवहाय बिफां लाइफां गासिबो जों मुवाखौ मोननो हायो मा जिउआरि आरो जिउ नङै नाथाय दै मण्डलाव जों माबा मुवाखौ मोनाबो जानो हागौ जेरै बबेबा जोङो गेसखौ दै सिङाव मोनाबो जानो हागौ नङा होमबा आरो बार मण्डलाव गोजौआवहाय जोङो माखासे जिबफोरखौ मोनाबो जानो हागौ नङा होमबा गासिबो माखासे फिसा फिसा जिउसा थायो नाथाय गासिबो जिबखौ मोना जोङो आरो जिब मण्डलावहाय जोङो जिबखौल' मोननो हागौ जागोन बाव माखासे दैखौ मोनाबो जानो हागौ बा माबा मोनसे जिनिसखौ मोना जानो हागौ जायनि थाखाय बिनि गुबै फिननाया जाबाय बुहुम बिखुङाव थानाय जिबारि आरो जिबारि नङै थादेरसा होनो बे अब्ला बेनि गुबै फिननाया जागोन हा मण्डल माने बुहुमनि सारफेस एरियाखौ होनदों दाना नेक्स्टआव लानानै फैदों 13 नम्बराव मा दं नायनि लोगोफोर बुहुमनि सा बाहागोआव थानाय गासै दै बाहागोआ बुहुमनि सा बाहागोआव थानाय गासै दै बाहागोआ मा होनदों हा मण्डल आबहावायारिनि सोनारथाय दै मण्डल बार मण्डल अब्ला जों बेखौ जेबो गोनो गोथो गैया बुहुमनि सा बाहागोआव थानाय गासै दै बाहागोआनो माने आर्थ सारफेसाव थानाय गासै दै बाहागोआनो बे दै मण्डल गोसोआव लाबानो जाबाय बेयो जोबोद गोरलैखा दानिया नायदो लोगोफोर 14 नम्बराव मा दं बुहुमनि हा बाहागोआ दैजों बुंफबनाय बुहुमनि हा बाहागोआ बेसेबां दैजों बुंफबनाय जोङो मोनो नङा होमबा गोबां बिजाबफ्रावनो नै से बाहागोनि मा होनो 4 मोनो बबेबा बा 1 बाहागोनि 3 बेफोरबायदि जों जेखि मोना मानो दा होनदों बुहुमनि हा बाहागोनि दैजों बुंफबनाया जाबाय दा 80 जौखोन्दो दं 70 जौखोन्दो दं 30 जौखोन्दो 60 जौखोन्दो जों मिथिगौ बुहुमनि हा बाहागोनि गासै दैयानो 70 जौखोन्दो बेंखन जानाय गोसोआव लाबानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट अब्ला नोंथांमोना आइ हप बुजिबाय जानांगौ बुजियाखैब्ला माने कमेन्ट खालामदो माबोरै खालामनांगौ आरो भिडिअआ माबायदि मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथाङा कमेन्ट खालामनानै खोन्थाब्लानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय